बै सखाया दुखुलि बिब्रा मुखाखि थम दखुनां दे बमा मासे माबासिनो हरगासिनो लोगोफोर नै जोंहानाव फाङा सिङा लांग्रा फैदों आरो बेखौनो एसे भिडिअ खालामनानै लाबाय आं बेखायनो शेयार खालामनो होननानै नोंसोरनो मालायबा माबा बुस्थु मेथाइ जाना गारनाय माबा खनना लाबोबायदां आरो माबा आरो बे उदालगुरि मैगं फाननायाव दा मेथाइ जानो ओइ खाजा लायगोन एक केजि 2 केजि बेसेबां बियो सेरसे गोदान थांनांगौसो माबा होनाय मा होनोथाय ए सुवाबा अजन नङाबा ओरैनो मेथाइखौ ओरैनो होयो नोंखौ सुनांगोन माथो गिदिर जाबाय नोंखौबो सुना हरनोसै ओइनै बस्थायाव थ्रोब सोनानै ओइ मोनसे नङा ओइदि होबायना सेरसे जासिगोनदां बेजों गंथामजों हाबजाया बेयाव बिलाइ सेरसे जाबाय दा दं दं धां धां थिं गोबाय हरबाय जोंहानि ओंखामा गैलादां जाबाय लाबोनायखौ दिनैसो जि थाव नांगौ थाव बुरजा होनांगौ बेयाव सोजाबना हरनोसै दे नोंखौ दे बेयाव सोजाबना हरफानोसै नोंखौबो ओमफ्राय आइसक्रिमखौ जाजोबनोसै नोंखौ हरनानै जोंहा नोंखौ हरनानैसो जागोन जों मिथिखा नोंखौ हरनोसै ओमफ्राय जों जानोसै आइसक्रिमखौ भाङा सिङाजों लोगोसे नै आइसक्रिमबो लाफायो भाङा सिङाबो लाङो आरो आइसक्रिमबो फानो डाबल डाबल खामायखायो देनजारलै बांगालनि सालु बांगालनि सालुजों रावबो होखाया आब'बो जागोन ना मोनबेसे मोनो सानैल' दुगैग्रोनोसै आं मसलि मागुरा मासेल' हाथे लोगोफोर जोंहा आइया ओमफ्राय दैनिफ्राय 1.5 केजि जखा ना गुरनानै लाबोबाय आरो नै मागुर मानै मोनदों होनदोंमोन आरो आइया ओमफ्राय दा मासे फैबाय ओमफ्राय मासेया गजाबाय गैला खबाइनिफ्रायनो बारबाय बियो मानैमोन बारबाय बियो खबाइया मोखां बोरैबा फेरथिंथिं जाबाय बियो होथेग्राबो लायासै आं मानै गोजोंमोन एसे देरसिनसोमोन
गबाय बियो बारबाय बियो खबाइनिफ्राय बोरैबा फेथें जाबाय बियो। बामि थुरि बामिसो नुयो फाख्रा फाख्रानो बामि थुरि गैया दां बामि गोजा गिदिर गिदिर देरगौमोन आरो बेनो सावथालफोर साराबा बिराद बुरजा मोनगौमोनलै बिसोरनो सारो रानबाय दैया थेखन लायो रानजोब्बाय गैला दबा दबा दं आरो गाबोन सारफिनबा मोनगोन जै सारखान्दायावसो मोनो बैथिंबो बलायबाय नै दिनै गाबोन मोनगोन रानगोनसै बिसिना दसेनो रानो दैयानो थाया भी मेरे पागल मन को हाय